दिनै आसामनि जि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मुख्यमन्त्रि उन्नत पकिपथ निर्माण आसनि बिनि सिङाव जों एमएलए फोरखौ गावबागाव समस्तिनि सिङाव 50 किल'मिटार लामा बानायनायनि मोनसे सुजुग होदों आरो बाहाय थांनाय बोसोरावबो प्राय समस्तियाव 10 कोटि थाखा होदोंमोन आरो जोंनि सिडलिनि एमएलए जयन्त बसुमतारिया बेजों माखासे लामा बानायदों दा देग्लाय 50 किल'मिटार लामा बानायदों दा बिटिसि समस्ति अनुजायै माने समानै 50 किल'मिटारखौ राननानै होदों आंनि सिमायाव मोनथामसो लामा गोलैदों दिनै जों खैलामैलानिफ्राय थाइगेरगुरिसिम जे 3.5 किल'मिटार रास्ता लामा आरो बे 2 कोटि 13 लाख थाखानि बे लामाखौ बानायनाय जागोन बेखौ बानायनाय लोगो लोगो फरायसाफोरा स्कुलाव थांलाय फैलाय सुबिदा जागोन बेमारिफोरखौ एम्बुलेन्सजों लांलाय लाबोलाय सुबिदा जागोन आरो जाथायत माने थांनाय फैनायनि सुबिदाया फैनाय लोगो लोगोनो बे ओनसोलनि मानसिफ्रा बायह्रा जगतजों सोमोन्दोआबो गोख्रोंसिन जायो थ' लामायानो जाहैबाय जौगानायनि मोनसे मुल माने गिबि आगान होननानै बुंजायो बे लामाफोर जायनि थाखायनो जोङो ओनसोलाव गोबां जेंना जाबाय थादों थांनाय बोसोराव 10 कोटिनि लामा बानायदों देग्लाय 50 किल'मिटार बानायबाय खालमासि फैगौ बोसोरावबो आं सानो समानैनो जोंनो सुबिदा होबावगोन आरोबाव ब्रिज बानायो लामा बानायो जोंनि सायाव बियो आरो दा बिदिनो फाथाबारि औगुरिनि बाथ्रा बुंदों बाहाय ब्रिज नांगौ दैबाना जायोबा दिप बादि जायो साम्फा दैनि सायाव बासुगावनिफ्राय कालिफुख्रिजों जगाजग मोनसे लामा जायोबा क'क्राझार रामगुरि राङिजरा ओनसोलाव मोनसे दालां नांगौ होननानै मोनसे जेंना दंबाय थायो बेखौ जोंहा एमएलए नोंथांमोननि सिडलिनि एमएलए जयन्त बसुमतारिया जथेस्थ' एक्टिभ एमएलए हिसाबै बिथाङा एसेम्ब्लिनि सिङावबो मोनफ्रोमबो सेसनाव बाथ्रा बुङो आरो समस्तिनि बाथ्रा बुङो आरो बाहेरायावबो बे डेभेलपमेन्टनि थाखायनो खामानि मावबाय थायो दा जों ज' गोरोबलायनानै आवगायलांनो हायोबा सिडलिनि गोबां जेंनायानो जोबस्रांनानै थांगोन आरो दा जिहेतु आसाम मालानि सिङाव जों बाहाय 41 किल'मिटार फ्राय भुटानसिम बे अलरेडि खामानिया जासिगोन आरो बे हिसाबैनो लामा सामानि जौगाखांनायनि बेलायाव सिडलियाव जथेस्थ' मोनसे मख'जाथाव डेभेलपमेन्ट नुनो मोनगोन दिनै बै समाव दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बे थांखिखौ लानानै दिनैनि सानखौ बर' बिमा सान हिसाबै फालिबोदों आरो गायदे हेलेनायानो जाहैबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनाय समाव मुंख्लं जाजेननाय गिबिसिन आइजो मुंख्लं आरो बिथांमोनखौ मान होनानै जोङो बे सानखौ फालियो जुदिও जों थांनो हायाखै नाथाय जों जेरावखि थाया माने बे सानखौ बावनो हाया आरो बिथांमोननि मुङाव दिनै बिटिसि गभर्नमेन्ट बा बिटिआर सरकारा माखासे परिकल्पना दंसै बिथांमोननि मुंखौ अराय गोजोर खालामनानै लाखिनो थाखाय जे गायदे हेलेनाया दिनै सासे साधारन आइजोमोन हेलेनाया सासे उन्दै बैसोनि फरायनाय आरो गायदेया जाहैबाय सासे लेखा रोङै साधारन आइजो नाथाय जिबायदि मोनसे साहस आरो गावखौ बावसोमनायजों बै समाव सोमावसारनायनि मुङाव बारसोमनानै जोंनि ओनसोलफोराव जिखिनि खुंथाय आनजानि एबा पुलिसनि जि मोनसे उदखार जादोंमोन बिनि हेंथायै जुजिनो थांनानै जिउ बावदों बे जाहैबाय मोनसे बिराद गिदिर एग्जाम्पल आरो गावखौ बावसोमनायनि आइजोफोराबो हौवाफोरनि रुजुनायाव माहारिनि थाखाय गावखौ जे बावसोमबोदों बेवहाय खुनु खारनाव उनाव नङा थ' बिथांमोननि बे दिनै बे गोथार सानाव बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो बयबो खुलुमनाय बावनांगौ आरो खुलुमहरो आंबो आरो बिथांमोननि गावखौ बावनायनि जि आदर्श बे अराय गोजोर जानानै थाथों